बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि गोबाव सम बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादाव बिबान लानानै गावखौ हारिनि थाखाय बावसोमबोनाय नवीन बसुमतारीनि दिनै सारादु। बिथाङा माखासे गावनि देहायारि जेंनाजों फाहामथाय लासेयावबो गोग्गो देहा मोनफिनिनि जाहोनाव थांनाय 15 नभेम्बर 2021 अक्ट'आव अबथिरा रुंसारि जायो। गवालपारा जिल्ला लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फुख्रिपारा गामिनि रुंसारि नवीन बसुमतारीनि दिनै सारादु। बिथांनि मुंख्लं खाम्फायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरिजों लोगोसे लोगो सोलोंथाइ नेहाथारि आरो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा रुंसारि नवीन बसुमतारीनि नखराव नुजाथि फैना बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैदों। रुंसारि नवीन बसुमतारीया लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 2000 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिम सोद्रोमा महरै, 2003 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइसिम बुंथिगिरि महरै, 2005 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम लोगो आफादगिरि महरै, 2011 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिम आफादगिरि महरै आरो 2013 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम एबा जिउ जोबजासिम बोसोनगिरि महरै गिलिर बिबानखौ लानानै आफादखौ सामलायनायजों लोगोसे हारिनि गोबां हाबा मावबोनो हादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि जे नवीन बसुमतारी बिथाङा थांनाय नभेम्बरनि 15 अक्ट'आव बिथाङा रुंसारि जालांबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि, दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि आरो सान्थौखौ गोबानानै जे गंग्लायनाय गैयाजासे खामानि मावलांग्रा सासे दैदेनगिरि होनबा नवीन बसुमतारीखौ बिथांखौ बुंनांगोन। बिथांखौबो सासे हिसाबै दा बिथाङा गावनि जिउआव ओरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिखौ बिथाङा जे मावनानै मेंनाय गैयाजासे, ओरैबायदि जे जिरायनाय गैयाजासे मावनानै बिथाङा जे बर' हारिनि थाखाय राव थुनलाइनिफ्राय जागायनानै बिथाङा बर' हारिनि जे बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे आदर्श सानस्रिजों जे बड'फाया जे बिथोन होलांदों एबा बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जे खामानि मावलांदों बिथांखौ जोङो बाख्नायनांगोन। आरो बे हिसाबैनो बिथाङा जेखि समस्या जाया मानो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथिल' नङामोन, समाज सिबियारि, थुनलाइयारि गासिबो बिथिङाव बिथाङाबो सासे साहित्यिकमोन। जे बिथाङा लिरनाय बा खन्थाइ आवरायनाय बा गासिबो बिथिङाव थुनलाइयारि बिथिङाव बिथाङा सासे गोख्रों सासे नोजोरजों खामानि मावग्रा एबा सासे साहित्यिकमोन। दा बिथांखौ जोङो दिनै खोमानानै लानांबाय। जियानो जाया मानो बिथांनि दुखुथिया न'खराव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया बाहागो लाफैदों। दा बिथांनि जे अनजालि बिसि आरो बिथाङा सासे गावनि आंगो जे फिसाला बिथांखौ जे थाखोनियाव फरायबाय थानाय बिथाङा गालांनानै थांबाय। जियानो जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव सम बे रोखोम बिहोमा होनानै बिथाङा जे बर' हारिनि थाखाय जे गावनि जे सान्थौ आरो सानस्रिखौ मावनानै देखायलांबाय। जों जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जे सानस्रि आरो सान्थौखौ जेब्लायबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जों फोथांनानै लाखिगोन। आरो गमामा जोंनि उन जोलैफोर बे गवालपारा जिल्ला जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सारा जोंनि बे बर' ओनसोलाव जे बिथां नवीन बसुमतारीनि जे मावलांनायखौ जोङो जेब्लायबो बर' हारिनि गेजेराव जोङो जेब्लायबो फोथांना लाखिगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बेखौ सिगाङाव दोननानै जों खामानि मावलांनो थाखाय जों सेस्था खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंदों जे जिहेथु जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुनु गथ' शिक्षा एबा जोंनि जे बर' राव थुनलाइ एबा बर' हारिनि थाखाय जे सोलोंथाइ बिथिङाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों जागायनानै जिहेथु गुनु गथ' शिक्षानि थाखाय खामानि मावगासिनो दं। बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जे फैबाय थानाय समाव जे बिथांमोननि न'खरनि जे सोलिनायनि जे हाल साल बेखौ नायनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा इयुनाव जोङो मा जेनेबा हेल्प खालामनो हायो एबा जों सुबिदा खालामना होनो हायो बिथांमोननि न'खरनि सोमोन्दै जोङो जेब्लायबो आदर खालामगोन। जुदिअबा बिथांमोनहा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जे फोथायनाय लाखिनानै उननि समाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो हाबाफारिजों लोगोसे जोंबो बिथांमोनखौ जेब्लायबो मदद होलांनो जों सेस्था खालामगोन जुदिअबा प्रयजन जायोबा। दा जोङो बेयाव सासे राफोद दैदेनगिरिखौ खोमानाय होननानै जों दुखु मोननाय बाथ्रा थाहैबाय आरो।
मोननायाथ' दङ जोबोद दङ जों दा माने बिनिफ्राय जोबोद बोसोनफोर लाबावनो दंमोन आरो दा दुखु मोननायाथ' दङ आं गावनो दहाय फैस्लाबनो हायाखैमोन रुंसारि जानाय खालि थ' ओंखायनो बिथांनि दुखु मोननायजों लोगोसे जोङो बिथांनि उन समफ्राव न'खर संसारखौ सामलायनो थाखाय जाखिनि बेब'स्था खालामनांगौ दङ बै बेब'स्था खालामनायाव जोङो जिल्ला आफाद हिसाबैबो सानि गोजौ खुंथायजों रायज्लायना होनाय बा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायना होनानै बिनि दुखुनि माबाया जाहाथे माबालाङो बेनि थाखाय जों खामानि मावगोन जोंनि दुखु मोननाय हिसाबै जों बेखौ जाबादि माबानो हायो जों माबाना होगोन आरो जिल्ला आफाद हिसाबै बेखौथ' दख'र आफादा बुंनो हागोन थ' आं मोनथिनायाव 2002 मायथाइनिफ्राय 2000निफ्राय जागायनानै दख'र आफादाव बिथाङा सोद्रोमा हिसाबै दंमोन 2002 मायथाइनिफ्राय आफादगिरि दंमोन ना खुंगुर 2000मोन दख'र आफादा फोरमायनाय होनोब्ला 2002 मायथाइनिफ्राय बिथाङा आफादगिरि दंमोन दा जोङो जिल्ला हिसाबै बिथांखौ मोनदों जों 2013निफ्राय 2015सिम बिथाङा माने लोगो बुंथिगिरि दंमोन 15निफ्राय 2019सिम बिथाङा बुंथिगिरि दंमोन 2017 मायथाइयाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव बिथांखौ आं बोसोरनै माबाखौ मोन्दों आरो बुंथिगिरियाव थ' बे थानाय समाव बिथाङा आफादखौ जोंनि माबायाव डेलिगेट सेसनाव आफादखौ दैदेननाय राफोद माबायाव दङमोन जेखौ जे जेंनायानो जाया मानो बे जेंनाखौ सावरायनायनि माबायाव लांबाय थायोमोन जोबोद राफोद दैदेनगिरि जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै आं बेखौ मोनबोदों बिनि उनावहायबो 2019 मायथाइयाव बिथांखौ जोङो माने गोदान आफाद दानाय समाव 19 मायथाइयाव बिथांखौ जोङो मान सनमानजों बिदाय होनाय जादों बिथांखौ जुदिअबा जों दुलाराय बर' फरायसा आफाद गवालपारा जिल्लानि बोसोनगिरि हिसाबै लाखियाखैमोन होमबाबो बिथांजों मोजां सोमोन्दोआ दंलायोमोन बिथांनिफ्राय जों सम सम बोसोनफोरखौ लायोमोन सासे राफोद आबसुनि सोद्रोमा हिसाबै जिहेथु बारग'लांनाय बिथाङा सोद्रोमा बोसोनगिरि नङा बिथांनि बोसोनजों अरायजों मावनो नाजायोमोन आरो बिथाङा जेंनाफोरखौ बुंबाय थाखायोमोन जोंनि दुलाराय आसामनि बर'फोरनि जेंना बा जोंनि राभा हासं अट'नमास काउन्सिलाव थानाय हिसाबै जोंहा मोनसे फिसा खुंथाय दङ बे फिसा खुंथाय हिसाबै जोंनि लखिमपुर दख'रानिफ्राय जों बोरैहाय माबोरै खालामनो हागोन जेरैहाय बेयावहाय जोंहा मोनसे बर' सुबुंफ्रा खम जानायलाय बेनिफ्राय जोङो जोंनि बर'फोरनि थांनाय थैनायनि बाथ्रा बुंनो हानाय बायदि राभा हासङाव आरो बिदि जोंहा गैया ओंखायनो जों बोरै थांनो बेबायदि सावरायबाय थायोमोन आंबो आफादगिरि हिसाबै आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ सावरायनानै जा माबा दङ बिसोरजोंनो माबा जानानै डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ माबा नांगौ होननानै जों बुंबाय थायोमोन बेनि उनावहाय सोलोंथाइनि जेंनायानो जा बे सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सम सम बेयो दख'रायाव जेसेबां सोलोंसालिफोर दङ बा सोलोंथाइ फसंथानफोर दङ बेयाव फोरोंगिरिनि जेंनायानो जा बिजाबनि जेंना गासैबो बिथांजों रायज्लायनानै जों जेरैहाय हायो माबानो नाजायो बिथाङा अराय सिनसियारमोन माने हारि जातिनि जेंनाफोरखौ लानानै सिनसियारमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेंनायानो जा बा जोंनि माबानि राभा हासंनि जेंनायानो जा सोमावसारनाय बेलायावबो जोङो दिल्लीयाव जेब्लाहाय बड'लेण्ड माबा खालामनानै सोमावसारनो थाङोमोन खौरां मोननाय लोगो लोगो जिल्ला आफादनिफ्राय बिथांखौ जेला बुंनाय जायोमोन बिथाङा ओंखारोमोन आरो बिबानगिरि हिसाबैथ' बिथाङा बै समाव 2013निफ्राय दंबाय थायोमोन 2019 मायथाइयाव आफादनिफ्राय ओंखारनायनि उनाव बिदिनो नांथाबगासिनो थायोमोन आरो उनावहायसो देहाया नोरजिया जानाय समसिमबो बिथाङा माने बोरैहाय माबानो सामलायनो आंनि जिउआव माबा जाबाय होनना बुंबाय थायोमोन आरो जोंनि लखिमपुर दख'रा बर' फरायसा दिनैनि साना थांबाय लखिमपुर दख'रा बर' फरायसा आफादनि गोबां खहा जाबाय थारैनो बिथाङा फरायसा समनिफ्रायनो माने साननाया बिनाव दङमोन थारैनो बिथाङा बिबान मोननाय समनिफ्रायनो बिथाङा 2000 मायथाइयाव माने फरायसा आफादाव माने दख'रा फरायसा आफादाव बिथाङा बिबान मोनबोदोंमोन बिनि आगोलनिफ्रायनो बिथाङा मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथाङा बाहागो लाबोदोंमोन 2000 मायथाइनिफ्राय बिथाङा 2002 मायथाइसिम बिथाङा सोद्रोमा महरै खामानि मावबोदोंमोन बेनि उनाव 2002 आरो 2003 बे मायथाइयाव बिथाङा बुंथिगिरि महरै दख'रा फरायसा आफादाव खामानि मावबोदोंमोन आरो 2005 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे 2011 आरो 2012आव बिथाङा दख'रा फरायसा आफादनि माने गिलिर आफादगिरिनि बिबानखौ बिथाङा बानस'बोदोंमोन आरो आफादगिरि गनायनिफ्रायनो बिथाङा दख'रा बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि हिसाबै बिथाङा खामानि मावबोबाय थादोंमोन थारैनो बिथांनि बोसोन होनाया जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो जोंनि थाखाय माने बेसेबांबा बिथांखौ खोमानानै लानायाव जोंहा बेसेबांबा थालांबाय नैबे दुखुथिया न'खराव जोंनि हांख्रायनाय लेखा माने गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्रायबो बाहागो लाफैदों आरो लोगोसे बिथां न'खराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बाहागो लाफैदों बिथांमोनाबो बिथां माने रुंसारि जालांनायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों थारैनो बिथां रुंसारि जानाया जोंनि बर' फरायसा आफादनिनो जोंनि बर' माहारिनो गोबां खहा जानानै थालांबाय।